खापांनि ताखकते बखकसं जों दिल्ली हिमै थानानै बागै फाइलाय माने ताबो जों सगैमेखौ आम्बासा बाजाराव बेबा साइमिया ते बोसो हरंनो जों सगैनानै जों ताबो हादो कलक कपाय दङ आम्बासा सगैनानै ते कय किलोमिटार दं नांनोखौ ते कय घन्टा दं आम्बासा सगैया दिनै नाइलाफाव थुनाय आम्बासा प्राय 1 किलोमिटार 1.5 किलोमिटार अच्छा आम्बासा सगैलिया नाइलाफाव थुसिनाय अच्छा ओके ओके ओंखाय अमनो ताबुक जों हाथाय कलक दे हादो कलक जों हिमबाय दङ सगैमालायाखौ जों नाइलाफाव फेबासिनि जे टारगेट मिशन दं माने जों दिनै आम्बासाव दा सगैमानो हनै फियाबा जों सगलाय मालालिया बेला हाथाय कुसु कुसुकनि बागै जोंनि बुखुक सनो बेलाय लेंजाक बायखा फियाबा मन दफानो बेलाय के हामजाकनाय रक याकं कोगै बुखुक जायगा बुखुक सं ताबुक रागलतंख बुखुक संनि बंनो नुगुय हिम्मानि बंनि जे स्पिड नो नुगुय आं बुरा याकं खरातु तैफानो आं आबो बायसे हानमानै हिमि दङ नों बुखुक सं करेखाय आंखाय बरजन कंग्रेस खामो साइसे माया म बुखुक संनि फानबाय बुखुक संनि मायाबाय बुखुक संनि हामजां माबाय बै नरक बरंनि आशीर्वाद बाय सगैनाय हामबाय लुकरक सुरुलाय तंलायदि ताबसो जरा जों जागा सगैलायमेखौ आबानि बागैनो जों दफानि बागै सेक्रिफाइस खायनाय अ बुखुक सं ते अ ताखुक सं दिनै बरं बरांसा देबी मुरा सिंनि लगिव नायतंदि लामोनि टिभि हामबाय